เขาได้หรอเด้อดูมองสิลังलोगोफोर दिनैहाय आंना नै मा खामानिया नै मा होनदों खान्थाल बेगर जिरनाय खान्थाल बेगरल' नङा मैगं सायनो होदों आंखौ दिनैहाय एकदम लकडाउना बिराद जानानै होबाय माने लकडाउनाव थायै थायैनो न'आव थानानै बेरायबासो बिराद मोजां न'आव थानानै खामानि मावनांबाय आं एसे हामगुलायबाय बेरायनानै जायोब्ला एसे फुंनाय थायलाय नै बेनिफ्राय आरो जाब्रासो दंबावोसो नै मोनसे नै एसेबां बुरजा मैफ्राय बेखौबो सायबावनांगौसै आङो ओमफ्राय दायो गिबियावनो खान्थाल बेगरखौ होग्रोनोसै आं सायनाया नोंथांमोना आंनि मैगं सायनायखौ माबायदि नुयो एसे नायलांबानो जाबाय आरो बेनिफ्राय नायनानै माबायदि नुदों आंनि सायनाया जिरनाया जागोन ना जायाखै मा सिस्टेम सैनांगौ थ' बेफोरखौहाय माने खोन्थाहरबानो जाबाय आरो जागोन ना जायाखै आंनि सैनायफ्रा ओमफ्राय बुरि बायदि गयसो हाबावबाय आयु जाखाया आंखौसो गय जाग्रा जाखुग्रा सानसिगोन मानसिफ्रा जाखाया नै आंनिया बेखौ दोननांगौ बिगुरखौसो दोनदों आं इयाव जाला मावफेरा मावनो खान्थाल बेगर हनाया एकदम गोरलै नङा बिराद दसेनो जाया बिराद गोबाव लायो गरसेयानो बिराद गोराखा बिराद गोरा मोनो आं सायनो दा लोगोफ्रासो माबायदि मोनो सायनो मोजां मोनो ना गोरा मोनो ना गुरै मोनो बेसो आरो Gila sama mulai kunci. Gila, hampir lagi gila. Jadi hari gini gila. Apa pun kita bisa deh. Kurang ada. Kurang kita deh. Sudah deh. Gisi berapa? Mana sih kita lagi mulai? Ini aku lagi coba kayak ini sudah ada. Kasih aku nih. Tadi. लोगोफ्रा आंनि नैबे मैगं सायनाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों एसे खोन्थाहरलायदो नङा होमबा जादोंना जायाखै माबायदि सायनांगौमोन माबायदि हनांगौमोन आरो खान्थाल बेगरखौ माबायदि सिंखावनांगौमोन थ' जायाखैब्ला एसे फोरोंहरबानो जाबाय आरो ना खोन्थाहरबानो जाबाय आरो जादोंबाथ' जादोंमोन एसे लाइक होनानै होबानो जाबाय आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जाहाथे लोगोफ्राबो नायो आरो मोनथियो आरो ना आंनि माने गोरोन्थि जालांनायफ्रा माने सुद्राय जानायनि थाखाय आरो बेनिखायनो शेयार खालामनानै होदो आरो जादोंबा लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय लोगोसे बिनियाव गोदान भिडिअ खालामनायफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर उनावहाय थाबैनो लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय